गोबां बोसोर दायाखैमोनब्लाबो दानाय लुनायखौ बावगाराखै आरोना। हौवाफोरनि गाननायखौ न'आवनो बानायो जोंहा, बायबाथाय गोबां खरसा थाङो, बेनिखायनो जोंनो दानानैनो होयो न'आव। गोबां बोसोर दायाखैब्लाबो बावगाराखै आरोना दानायखौ, दानो हाजोबो गासिखौबो। बेफोरबायदि जन्थ्रआसो गोमाजोब्बाय आरो, बेनिखायनो दानो मोनला। गनसा गनसि गासिबो बायजोब्बाय। सासेफोर कालेक्ट खालामनाय गोजासो मालायनि। न'आवनो थानायमोनबालाय गासिबो जाजोबो आरो, दख'नायानो होन, फालियानो होन, जि सिमा जियानो होन, गासिबो न'आवनो जाजोबो आरो जगारफ्रा थाजोबबालाय। थाब थाब दालाय होनदो।